बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव फै जों मिथिनो बर'नि सोमावसारनायनि माखासे जारिमिननि बागै बै समनि बर' आइजोफोरनि सोमोनांथाव बाथ्राफोरखौ नैबे आब'निफ्राय जों मिथिनो थाखाय बे भिडिअखौ नायथार लोगोफोर फैदो जोङो बिदिब्ला भिडिअआव हाबलांदोनि लोगोफोर खोथा लानानै आं फैदों नोंनि खाथियाव जे गोदो 1987 आवहाय जेब्ला बर'लेण्ड बिनायनि सोमावसारनाय आन्दलन जाफुबाय थादोंमोन बे समाव गोबां आइजोफ्रा हरजों हर आर'नाइ जि दानानै बै आन्दलनाव ओंखारनाय बर' जोहोलाव सेंग्राफोरनो गानहो हरोमोन एबा गोदोनायाव लानो थाखाय आर'नाइ गोबां बिदिनो हरजों हर दानानै बिदिनो बे आन्दलनाव बाहागो लाग्राफोरनो जि बायदिसिना दानानै हरोमोन गामि गामि दा नोंथांमोननि गामियावबो बेबायदि गोबां खालामदों होननानै जों मिथिगौ बिनिखायनो दा बिथांमोननि बे जि दानानै हरनाय एबा आर'नाइ हरजों हर सोंनानै दानानै हरग्रानि बिथोराव नोंथाङाबो सासे दैदेनगिरि होननानै आं मिथिगौ बिनिखायनो बाजै नोंथाङा बिनि सोमोन्दै बे समाव नोंसोर माबायदि आर'नाइखौ दायोमोन आरो हरावनो नोंसोर सोंनानै माबायदि बे जिफोरखौ दानानै बे जोहोलाव सेंग्राफोरनो हरोमोन बेखौ आं नोंथांनिसिम मिथिनो लुबैनानै बे सुंद'यै सोंनाय जाबाय। खुलुमबाय आं बिनि बिखय जानानै बर' बिमा बा बर' आइजो जानानै आं फंनैसो फोरमायनो लुबैयो। फोरमायनाया बेनो जों बै समावहा बर' हारिनि जातिनि माखासे गोख्रोंखौ खिन्थिनो थाखाय जोङो मोनसे दावहाथिलि बा बे समाव मोनसे मा होनगोन मोनसे गोख्रों माहारि बर' माहारि होननाय खिन्थिनो थाखाय जातिनि माखासे खौसेथिखौ लाबोनो थाखाय बेवहाय माबा खिन्थिबाय थानाय जादोंमोन। बेवहाय जोङो हौवा माहारिफोरखौ जोंनि फिसायफोरखौ जों माबायदिहै दावहा नांनो थांनायाव माबायदि खालामनांगौ बिथांमोनखौ जोङो माबायदिहै थांहोब्ला माने देरहाहोनो हागोन माखासे बेवहाय सरकारि मानसिफोर लोगो मोनोमोन बै सरकारि मानसिफोरखौ जोङो सिनायथि होनो थाखाय मोनसे माबा खालामोन जोङो आर'नाइ जि बे आर'नाइया दासिमबो थैनानै थाङाखै जा समनिफ्राय माने बर' हारिया गावखौ बर' होननानै सिनायथि होदोंमोन बै समनिफ्रायनो जे बर'आ मोनसे आर'नाइ होननाय दानायखौ जोङो जोनोमजों लोगोसेनो लाबोफादों होननानै जों मिन्थियो। बे हिसाबैनो जोङो बे आर'नाइया दासिमबो माने मोजाङैनो थांनानै दङ बियो गोमोरना थाङाखै। बे आर'नाइखौ जों मा खालामदों जे फिसाइफोरखौ जोङो दावहा नांनो थाङोब्ला बा हौवा माहारिफोरखौ जोङो दावहा नांनो थाङोब्ला मा खालामोन जोङो जाहाथे माने बे दावहायाव देरहाथों हिसाबै जों मोनसे एकदम माने इसोरनि सायाव बिसाखि लानानै फोथायनाय लानानै जों मोनसे मा खालामदोंमोन जों आर'नाइ जि दादोंमोन। आदसा र' बाजै आं मोनसे सोंबावनो सानबाय जे नोंथांमोना जे आर'नाइखौ दायोमोन हरनि बिथोरावनो सोंनानै दायोमोन ना हरावहाय सोङाबासिनो सानाव सोंनानै नोंसोरो दानायखौ हराव दायोमोन? जोङो आर'नाइखौ जों सानाव दायामोन माने रावबो दाउसिन दाउला नुयै रावबो खोनायै बैबायदि समावसो जोङो सोंनानै दायोमोन। थारमाने हरावनो सोंबाय ओमफ्राय हरावनो दाबाय? हरावनो सोंनानै माने हरावनो दाबाय। बेखौ माने जोङो हरनि खोब खमावनो माने 9टासो समावहा सोंबाय 9टानिफ्राय जे आर'नाइ फाथासेल' नालाय आर'नाइ जिया फाथासेल'खा बेवहाय माने नो खनबाय हरसेनि बिथोरावनो दुगैयै दै लोबै जोङो जानांगौखौ जाबाय लोंनांगौखौ लोंखाबाय सानावनो बिनि इयुनाव जोङो सोंनानै जि माने आलारि बाथि बायदिसिना लगायनानै माने जोङो इसान खुन्था गायना लाखाबाय जोङो थिग इसान खुन्थाफोरखौ गायना लाखानानै माने एकदम हरसेनि बिथोरावनो जों जि हागौ माने दाबाय। आदसा हरसेयाव बेसेबांसो दानो हायोमोन बाजै नोंसोर? हरसेयाव जों जास्ट माने खोब हादोंबा जों गांसेल'सो हादों गांसेल'खौ हादों। बे समनि आर'नाइया बिराद गोरामोन नङा होमबा? बिराद गोरामोन आर'नाइया ओरैबायदि गोरामोन थारमाने नोबो खननांगौ जायो नो खनसे खननानै माने सुखांनानै दानांगौ ओरैबायदि खस्थ' माने उन्दुनोबो मोना बेबायदि जायो। आदसा साबायखर थाबाय बाजै जे नोंथांमोना जे बै समाव बर'नि आन्दलनाव गोबां बिदिनो रायजोखौ मोननायनि सार्थआव एसेबां परिश्रम खालामबाय मोनसे फोथायनाय फैबाय जे जोंनि हारिया जे मोनसे बिर हारि बे बिर हारिखौ मोनसे परिचय होनो थाखाय हरजों हर नोंथांमोना जिखौ सोंबाय आरो दाबाय आरो बे जोहोलावफोरनो
आन्दलनाव ओंखारनाय जोहोलावफोरनो नोंसोर गानहोबाय आरो बेबायदिनो जाथिनि मोनसे बिर जाथिखौ नोंसोर परिचय होबाय बै समाव बिनि थाखाय रोजा रोजा नोंथांनिसिम बे परिश्रम खालामनायनि थाखाय नोंथांनिसिम साबायखर थाबाय जे नोंथांमोन बायदि गोबां आइजोआ बै समाव खस्थ' खालामनानै बेबायदि बाहागो लादोंमोन जों मिथिगौ दा बिनिखायनो आं नोंथांनिसिम साबायखर बावबाय जे आं नोंथांखौ बेबायदि बिबानाव बेबायदि खामानियाव हेफाजाब होदों होननानै आङो मिथिनाया आङो नै बे साननैसोनि सिगां मिथिदों बेनिखायनो बाजै नोंथांनिसिम साबायखर थाबाय नोंथांनि गामिया मा गामि बाजै आंनि गामिया जोनोमगिरि गामियाथ' रौता औ 1 नं दिरिगाव आरो ओमफ्राय दायो बहा थायो फिसायनि गामिया जाहैबाय दायो हरिसिंगा दौदिनि गामि औ हरिसिंगा उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय गामिया दौदिनि गामि पस्ट अफिसा हरिसिंगा ना बटाकुसि औ होमबा साबायखर बाजै नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय जे जोंनि बर' आन्दलननि बा बर'नि रायजो बिनायाव जे नोंथांमोना हरावबो जिउयै माहामै बारसोमनानै जि दालायनानै मोनसे साक्सेस जानायनि आशीर्बादखौ लानो थाखाय बेबायदि खामानि मावफुंदोंमोन नोंथांनिसिम साबायखर थाबाय गोजोननाय बाजै नोंथांनि नामखौ मिथिनो हागोन नामा आंनि मुङाथ' मुस्रिमा सन्दना बर' होनो गोजोननाय थाबाय बयबो बे निउसखौ नायनानै जोंनिसिम मोजां कमेन्ट हरनो हागोन जे बिथाङा जाहैबाय जोंनि रायजो बिनायनि थाखाय सासे बिर आइजो होननानै बुंबाबो गोरोन्थि गैया बिथांमोना बिराद परिश्रम खालामनानै हरजों हर जि दानानै हरजों हर बिदिनो गानहोहरोमोन जोंनि आन्दलनकारिफोरनो बै समाव जोहोलाव सेंग्राफोरनो बेखिनिखौनो जोङो निउसखौ लानानै जों बयबो रायजो राजाफोरनिसिम मिथिहोनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय